बाना जाजोब्बाय एकदम लामा नामा सिनायलायलांलालै दैमा बायदिसो नुलायलांबाय लामाखौनो नै नुजोब्बाय सिख्ला मानि लोमजोबदों नै अमा मोसौ खानो जायगा गैलायलांलालै नै लोमसावजोब्बाय गासिबो गामियैनो नै खाथिनि न'खरफोराबो लोमसावजोब्बाय सिख्ला गेजेरथिंनो दैमा बायदि बोहैबोजोब्बाय अबे लामा अबे दैमा सिनायलायलांला माथो लामायानो दैमा बायदि जाजोब्बाय नै लोमजोब्बाय लोगोफोर नै दैमामोन बियो बारि मानि लोमजोब्बाय गासिबो दाउ अमा थानो जायगा गैलायलांला अमा फिसा दोङोमोन इयाव अमा फिसा मानि बुखारलांजोब्बाय गासिबो जोंहानि न' खाथिनिनो आदा रबिन मोननि न' न'मानि हाबबाय न' मोखौ गुलियावबो थांलाय फैलाय लामायाबो दंग' बायदिसो जालांबाय दैमा बायदि दै बोहैलांगासिनो लामायानो दंग' बायदिसो जालांबाय माथो नै मोसौ सोसौ खानो जायगा गैलायलांला नै मोसौफोरा लांनो लामा मान लोमजोब्बाय दं मारै थांगोन थांजागोन थाङो लोमजोबथारबायलै माथो गासिबो बिथिंथ' थांजाला लोमजोब्बाय लामा मानि मारै थांबावगोन इफोरनि न'नि मानसिफोरा आरो बिथिं मबे दैमा मबे लामा सिनायलायलांला ओरै आलथि थांनांसिगोन